खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों दै जोंहा सरकारि फायखाना बानायनायनि फैसाखौ दायो लासै लासै सोफिनबावबाय दै आरो बेजों लोगोसेनो जोंहा बे सरकारि न'नि PMAY-G न'नि बे फैसाखौबो जोंहा दायो लासै लासै सोगासिनो दङ दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम माखासे आपडेट हरनो सानदों फैसा सोनायनि बागैनो जेरै नोंथांमोनाथ' गोबां मानसिफ्रानोथ' सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइखौथ' खालामना लादों नालाय दा मानि थाखायथ' फैसाखौ खेबसेनो सोनानै हराखै आरो नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दङबा नोंथांमोनालाय मालाथो सरकारि फायखानानि बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो आपडेटनि बागै आबुङै मिथिनो हायो बिनि थाखाय भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं दायो नोंथांमोननिसिम गिबियावनो बे सरकारि फायखानानि फैसा सोनायनि बागैनो खोन्थाहरग्रोनो सानदों दे सरकाराथ' जोंहा दायो दाबाय नालाय दायो जोंहा सरकारा माने खामानिखौ मावबाय आरो दा नोंथांमोना जायफोरनि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दङमोन नोंथांमोना दायो लासै लासैनो फैसाखौ मोननो थांगासिनो दङ माने मोनबायानो आरो मानसिफ्रा मोनजेनबायानोसै दा बेवहाय माखासे जोंहा कन्डिसन जानानै फैदों दायो माखासे प्रब्लेम जानानै फैदों बे सरकारि फायखानानि फैसा सोनायाव मानो होनोबा ओरै जादों आरो माने गोबां मानसियानो न'खरसेयावनो गासिबो मानसिफ्रानो एप्लाइ खालामजोबदों गासिबो एप्लाइ खालामजोबाखैबाबो माने न'खराव जेनेबा साबाफोर मानसिफोर दङबा सोरबा साथामानो बानायदों सोरबा साब्रैयानो बानायदों सोरबा माने गासिबो न'खरनि मानसियानो एप्लाइखौ खालामजोबदों आरो बे सरकारि फायखानानि थाखाय दा बिनिखायनो फैसा सोग्रा बिथांमोना माने जायफोर अफिसियेलि बिथांमोना खामानि मावो बिथांमोननिफ्राय एसे मिथिनानै मोननाय जादों बिथांमोना माने दायो मोजाङै माने भेरिफिकेसनखौ खालामदोंनो आरो जाथामला बिथांमोना दायो फैसाखौ सोना हराखै आरो नोंथांमोननिसिम एबाराव माने खेबसेनो दाख्लै सोना हरनाया जोंहा 1 लाख मानसिफोरनो डाइरेक्ट खेबसेनो फैसाखौ सोना हरदोंमोन नाथायबा एबार खेबसेयाव नोंथांमोना बेबायदि खेबसेनो गासिबो 1 लाख सोरबा 2 लाख जन मानसिया फैसाखौ मोननो हानाय नङा नोंथांमोना लासै लासैसो मोननो हागोन नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दङबा आरो बिनिफ्राय आंथ' नोंथांमोननिसिम गिबियावनो माने सिगाङावनो आरो एसे सिगाङावनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादों नोंथांमोना नोंनि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दंना गैया बे सरकारि फायखानाखौ नोंथाङा मोननो थांगोन ना थाङाखै बेखौ नोंथांमोना बोरै नायनांगौ आं बेखौ भिडिअ बानायनायनि सिगाङावनो खोन्थाहरखाबाय दा बेनिखायनो सोरबाफोर नोंथांमोना भिडिअखौ नायाखैबा बे चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना चेक खालामनो हायो नोंनि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दंना गैया बेनिफिसियाल लिस्टआव दं माने नोंथांमोना माने सरकारि फायखानानि थाखाय फैसाखौ मोननो हाखासिगोन आरो दा बिनिफ्राय फैदो जायफोर नोंथांमोना बे सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइ खालामनाया बारा गोबाव जायाखैमोन आरो हमना ला नोंथाङा थांनाय जानुवारि फेब्रुवारि मासावसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामदोंमोनबा दा नोंथांमोनालाय मोननो थांगोन ना थाङा आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों दे नोंथांमोनाबो मोननो हागोन जुदि नोंथांमोना एलिजिबोलबा नोंथांमोना गासिबो मोननो हागोन बेहाय नों मोननो हानाय नङा बेबायदि जेबो कन्डिसन गैया जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड दङबा नोंथाङा मोननायनि माबा दङ आरो माने एलिजिबोल नोंथाङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय न'खरावनो जेनेबा सिगाङावनो मोनखांबायबा बारा गोबाव जायाखै मोननाया दाख्लैबाव मोनबायबा नोंथाङा आरोबाव एबाराव मोनबावगोन बेखौ नोंथाङा साननो नाङा दै दायो नोंथाङा एसे मोनथ'नाय नङा जेब्ला फेज 3 जागोन अब्ला नोंथाङा मोननो हागोन नाथायबा जायफोर मोनखायाखैनो एप्लाइ खालामदों नाथायबा दाख्लैबावसो नोंथांमोना मोननायनि चान्सआव दङ ब्लक लेभेलाव जोंहा भेरिफिकेसन जागोन पुरा गासिबो बिथांमोना नायगोन एप्रुभ जानायनि उनाव नोंथांनि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैबानो नोंथाङा गोदान एप्लाइ खालामदों मालाय मा जानो नोंथाङा मोननो हागोन जोंहा एप्लाइआथ' जोबनानै थाङा नालाय एप्लाइआथ' जोंहा दाबो जागासिनो दंखायो रेगुलारलि बे अनलाइन एप्लाइआ जाबायानो थागोन दा बेनिखायनो सोरबाफोर दाबो एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन जेबो बादा गैया बेहाय दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय सरकारि न'नि फैसाखौ सोगोन ना सोआखै सरकारनि फैसाखौ बे सोबाय दायो सरकारि न'नि बे PMAY-G न'नि बे फैसाखौ दायो सोबाय नोंथांमोननि नामा जायफोरना बेनिफिसियाल लिस्टआव दङमोन नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखायो जानांगौ जायफोर नोंथांमोना माने न'खौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ दा नोंथांनि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दंखायो नालाय नाथायबा दायो फैसाखौसो खेबसेनो सोआखै दे माने ब्लक लेभेलाव एसे खम सोयो खेबसे बारनो बुरजा मानसिनो फैसाखौ सोनानै होआ दे बेहाय माखासे माने मिस्ट्रियारिफोरनि माखासे खोथाबो थायो नालाय खामानि जोबनायनिबो खोथा थायो नालाय नङाबा खेबसेनो माने ज' जाजाय सोयोबा जोंहा खामानि मावनायावबो एसे गोबाव जायो आरो न'आ जोबनो थाखायबो एसे गोबाव सम नांगौ जायो दा बेनिखायनो बिथांमोना दायो लासै लासै न'नि फैसाखौबो सोहांबाय माने नोंथांमोना जायफोरनि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दंमोन एबा नोंथाङा थिरांथा जाखाबाय आरो जेनेबा नोंथाङा न'खौ मोनखासिगोन होनना नोंथाङा मिथिनानै मोनखादोंमोनबा
नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा नोंथाङा लासैबाबो फैसाखौ मोनखागोनखा दायो जोंहा लासै लासैसो फैसाखौ सोहरगासिनो दङ दायो खेबसेनो स्पिडै खामानिखौ बिथांमोना मावाखै दे दा बेखिनियानोमोन बिनिफ्राय सरकारि न'नि जायफोर गोदान एप्लाइ खालामनो सानदों बोरै एप्लाइ खालामनो हायो आं बिनि बागै नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअखौ लाबोखादों दा बेनिखायनो चेनेलाव थांनानै नोंथांमोना बेखौबो नायहैनो हागोन जाहाथे नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो लुबैबा बोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ मिथिनो लुबैदोंबा चेनेलाव थांनानै नोंथांमोना नाहै ओमफ्राय एप्लाइ खालामनानै नोंथांमोना लाबोनो जाबाय दा बेखिनियाव आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामनो दाबाव गासिबो मानसिफोरनो शेयार खालामनानै नोंथांमोना होबानो जाबाय आरो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आं नोंथांमोननिसिमथ' खावलायखायो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला होननानै दा बेखिनियानोमोन गोजोन्थों